बे भिडिअखौ नुबायना रायजो राजा नोंथांमोन, आङो बे भिडिअखौ नुनानै मोनसे साननाय फैदों आरोखि। स' नोंथांमोना मा साननाय फैदों बे भिडिअखौ नुनानै? एसे इउनिक एसे अट फिल खालामदोंना रायजो राजा नोंथांमोन? माबायदि साननाय फैदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनाय। आं आंनि साननायखौ फोरमायनि आरोखि। बे आदाया जेनेबा मेगन नुयै सासे मानसि, बैसोआव गिदिर ना उन्दै जागोन जेबो मिथिलिया, आदा सोमोन्दो लाथ'बाय। जेनेबा बे सासे माने खाना मानसिखौनो हमबाय, मेगन नुवा, आङो मिथिफ्रा बबेनि बियो, खिन्थु बेखौ आं सम सम माने गिदिर मानसिफोरखौ सोंखारिनानै मेथाइ खननाय नुबाय थायो आरोखि। दा बेनि दायनिगिरिखौ नोंथांमोना सोरखौ होननानै सानो? आङो बेनि दायनिगिरिखौ मोनथाम एंगेलनिफ्राय नुयो आरोखि। मोनथाम खनायारि गोरोन्थि मावग्रा मानसिफ्रा बेयाव जरित' जानानै दङ आरोखि। एक नाम्बार, बे मेथाइखौ जाय खननो होदों बे जाबाय नाम्बार वान गोरोन्थि खालामग्रा। दुइ नाम्बार, बेनि गारजेन, बेखौ जाय दोबथिङो दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम लाङो, बा बेनि न'खरनि मानसि, दुइ नम्बर गोरोन्थि मावग्रा। आरो तिन नम्बर गोरोन्थि मावग्राया बियो गावनो मेथाइ खनग्राया, गाव खाना, मेगनजों नुवा, बुंनो बोरैबा मोनो, खिन्थु मा होनना गाबज्रिगोन जादों, जोनोमनिफ्राय जाखो ना जोनोमनि उनाव जाखो आंथ' जेबो मिथिया, बे मानसिया बबेनि बोरै जाखो बेनि सोमोन्दै जेबो मिथिया। खिन्थु सम सम बेबायदि गिदिर मानसिफोरखौ सोंखारिनानै मेथाइ खननाय आं नुलाबायो आरोखि। दा आङो बे मोनथाम रोखोमनि मानसिफोरखौ गोरोन्थि मावनाय नुदों आरोखि बेयाव। दिनै बेयो बे न'खरनि मानसि, बे आदानि आरो बे गाव मेथाइ खनग्रा खाना आदानि बे मेथाइखौ खोनानानै आं ओरैबायदि साननाय फैदों, जुदि बे भिडिअखौ सोरबा नुदोंब्ला बे आदा मेथाइ खनग्रा खानानो आंनि बाथ्राखौ खोनासंहो। नोंखौ जाय मानसिया बेबायदि मेथाइ खननो होदों बे मानसिया बेसेबां मोजां मेन्टेलिटिनि मानसि नङा बियो। मानो होनबा बियो नों बायदि सासे हेल्पलेस पार्सनखौ माने जिबनजों जुजिनो गोनां, जुजिनानै जिउ खुंलांनो गोनां जानाय सासे मानसिखौ, खाना मानसिखौ गुबुनखौ रायहोदों, नोंखौ बियो हाथियार हिसाबैसो बाहायदों। बे मेथाइ खनग्रा आदाखौ बुंदों आङो, नोंखौ बियो बाहायदोंसो, गाज्रि मोनगोन नोंखौसो, खिन्थु नोंखौ डिरेक्सन होग्रायाथ' गुबुनासो जाहैबाय। बै मानसिखौथ' मिथिलिया, बैखौ रायनाय नंलिया, नोंखौसो रायनायसै दा माखासे मानसिफ्रा रायगोन, खिन्थु नों रावखौबो लिडारखौ सोंखारियाब्ला नोङो रावजोंबो रायजानाय नङा, गाज्रि मोनजानाय नङा। नोंखौ अनसोआबाबो अन्तत' नोंखौ गाज्रि मोननाय नङा आरो रावबो नोंखौ मोजां मोनसाबाबो नोंखौ गाज्रिबो मोननाय नङा। खिन्थु दा नोंखौ गोबां मानसियानो गाज्रि मोनगोन, माखासे इउपिपिएलनि मानसिफ्रा नोंखौ गाज्रि मोनगोन, माखासे पार्टिनि मानसिफ्रा नोंखौ गाज्रि मोनगोन, माखासे साननो गोरों मानसि समाजनि बुद्धिजिबिफ्रा नोंखौ गाज्रि मोनगोन। मानो होनबा नों आदाया खाना होननानै बयनिबो नोजोराव अनसायजाग्रा सासे मानसि जानानै थानांगौ आरो। नोङो बेखौ रायलाय बेखौ रायलाय रायोबा नोङो दिनै नोङो इउपिपिएलनि पार्टिनि मानसिजों गाज्रि मोनजागोन, सरकारनि पार्टिनि मानसिजों नों गाज्रि मोनजागोन। दा बे खामानिखौ नोङो मावबाय नालाय, नोंखौ फैबाय थानाय बोसोरफ्राव गोबां बोसोरनि उनाव एखे बाथ्रा नोंखौ इउपिपिएलनि मानसि आरो बिपिएफखौ रायहोलायगोन, बेबायदि मेथाइ खनलायनो गोनां जागोन नोङो। मानो होनबा नों देखायबायना, नोङो थारमाने सोरनिबा थिननायावनो नोङो बिराद गाज्रि गाज्रि खामानि मावनो हायो नालाय। दाना नोंखौ देनां साननैसोनि उनाव जेब्ला बिपिएफआ सरकाराव फैलायगोन, अब्ला नोंखौ इउपिपिएलनि मानसिफ्रा बेबायदि मेथाइ खनलायनो होलायगोन, हाग्रामाखौ बा बायदि बायदि गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिनानै नोंखौ बेबायदि मेथाइ खनलायनो होलायगोन। अब्लाना नोङो दानिया बिपिएफखौ रायनानै मेथाइ खनलायदो, नोङो होमबा इउपिपिएलजोंबो गाज्रि जाबाय, बिपिएफजोंबो गाज्रि जाबाय, होमबा नों गासै बर' मानसिजोंनो गाज्रि जागोन ना जाया? बेनिखायनो बे बिराद गाज्रि हाबा जादों। आङो बे आदाखौ बुंबाय। दाना आङो बै जाय मेथाइ खननो होदों बे मानसिखौ, जेनेबा बियो एन्टि रुलिं पार्टि जागोन, न' डाउट, बुंनो गोनां गैया। पार्टिनि सोमोन्दै नेगेटिभ बाथ्रा रायखांना होनाया गाज्रि बाथ्रा नङा, जोंनो क्रिटिसाइज खालामग्रा मानसि नांगौ। खिन्थु पार्टियाल'सो बेलेग बेलेग। आं मोनसे बाथ्राखौ बुंखायो, आंखौ नोंथांमोना जि साना मानो इउपिपिएलनि मानसि सानो ना बिपिएफनि मानसि सानो ना मायबा संगठननि मानसि सानो, बे गोजाननि बाथ्रा। खिन्थु पार्टिया जियानो जाया मानो, बियो इउपिपिएलआनो जाथों, बियो बिपिएफआनो जाथों, बा जेखि जाया संगठनानो जाथों, मानसिफ्रा जों बर'आनो, पार्टियाल'सो बेलेग। बेयावनो इउपिपिएलनि लिडार, बेयावनो बिपिएफनि लिडार। बिपिएफआव रिजाइन होगोन, इउपिपिएलआव हाबगोन, इउपिपिएलआव रिजाइन होलायगोन, बिपिएफआव हाबलायगोन। मानसिया बेनो बे, पार्टियाल'सो बेलेग बेलेग। ओंखायनो रावबो रायजोफोरा थारमाने पार्टिखौ लानानै खर'आव गोसोना लानानै गावनि माने लाइफस्टाइलखौ डेस्ट्रय खालामना लानाङा आरो गुबुंले खालामना लानाङा। बेखौ अरायबो गोसो लाखिखा। एखे जों गासिबो एखे, पार्टियाल'सो बेलेग बेलेग। आं बुंबायना, पार्टियाल'सो बेलेग बेलेग। बेयाव इउपिपिएलनि जि मेम्बार्सफोर दङ, बिपिएफनि जि मेम्बार्सफोर दङ, बेनो बे, बेयाव थांलाय बेयाव फैलाय, बेयाव थांलाय बेयाव फैलाय लिडारफ्रा, न' डाउट, जेबो माबानो गोनो गोथो सानो गोनां गैया बेयाव। खिन्थु नों बायदि आं बायदि फिसा फिसा रायजोफोरा, नैबायदि खानाफोर बायदि मानसिफोरा, बे मानसिफोरखौ साननो रोङि मानसिफ्रा बाहायो। गाबोन बिपिएफ सरकार फैलायगोन, बिपिएफखौ रायलायगोन बे आदा खानाया। दिनै इउपिपिएल सरकार दङ, दिनै इउपिपिएलखौ रायदों बियो। बे मानसिफ्रा बाहायबाय थागोन ना दा। बे मानसिफ्रा दिनै नोंखौ इउपिपिएलनि मानसिया बाहायगोन, समफोर नोंखौ बिपिएफनि मानसिफ्रा बाहायगोन। नों बेजों बाहायलाय बेजों बाहायलाय बाहायजाबाय था। फुटबलाव माने बलखौ बे पार्टिनि मानसिया जोलाय, बे पार्टिनि मानसिया जोलाय, जोफ्लेजाबाय थानाय बायदि बे खाना आदाया जोफ्लेजाबाय थागोन आरोखि। मानो होनबा नोङो देखायबाना गावखौनो नोंनि मेन्टेलिटिया जे गाज्रि, नों जे साननो हानाय माने गोहो गैया। सोरबा नोंनो 10-20 थाखा होनानै, 100 थाखा 500 थाखा होनानै नै प्रमदखौ रायदो होननानै बुङोब्लानो नों मानो रायनांगौ जाखो? गाबोनथ' नोंखौ इउपिपिएलनि मानसियाबो हाग्रामाखौ रायनो थाखाय फैसा होगोन ना, 100-200 थाखा 500 थाखा 1000 थाखा होगोन ना, अब्ला नों बेखौबो रायलायनोसै नामा? अब्ला नोङो फैसानि लबावनो बिखौ रायलाय बिखौ रायलाय, नों सासे माने समाजनि थाखाय मा रायजोनि नोजोराव नों सासे गाज्रि आखुनि मानसि होननानै फोरमान जागोन आरोखि। आरो 2 नाम्बारा जाबाय मा, बेनि गारजेन। बेनि गारजेना जाबाय साननो हायै सासे मुर्ख मानसि बायदि जादों आरोखि। जाय बेखौ दोबथिंदों, जाय बेखौ लिड खालामदों, बे गारजेना बेबो मुर्ख। बेयो गावनि मानसिखौ आदा खानाखौ बेबायदि गाज्रि लामाथिं दोबथिंनायाव मालाबाबो लाइ होनो नाङा, मटिभेट खालामनो नाङा, गाज्रि बियो। दिनै प्रमदखौ रायदों, बे गाबोन हाग्रामाखौबो रायगोन बियो। दिनै हाग्रामाखौ रायगोन, गाबोन समनिया जायखिनि बेखौनो रायगोन बियो। आरो बिनि खामानिया बियो माथायाव हाबनानै थागोन बिनिया रायनांगौ होननानै। बियो जि बिदों बि मोननो लुगैदों, हयथ' बियो राइट पार्सनाव बिहैयाखै, खेबसे खेबनैल' थांदों। फकासाव लाबोनांगोन, आंनो माबा मोनसे नांगोन, गिटार नांगोन ना मा नांगोन, नोङो मोजाङै एप्र'च खालामनाय। खाना मानसि बियोथ' एप्र'च खालामनो हाया, बिखौ दोबथिंग्रा बिनि गारजेना बेखौ दोबथिंनो रोङाखै। राइट पार्सनाव थांनानै बेनो गोनां जानाय जिनिसखौ बियो बिनो रोङाखै। गिटार गंसे बेसेबां लायखाय? 4000, 5000, 2000खौनो हमबाय आङो। 2000, 5000खौ सासे लिडारा ओरैनो हरनो हायो बियो। ओंखायनो थारमाने नोंनो गिटारखौ सोरनिबा बिदोंमोनबाबो नोङो नोंखौ गाज्रि मोनना हरालासिनो थायाखै बियो। हयथ' नोंनि फारसे गुरुत्तआ खम जादों, मानो होनबा नों फकासाव लाबोनो हायाखै, नोङो नांगौ बायदि बिहैनो हायाखै, नोंनि गारजेना नोंखौ दोबथिंनो हायाखै, लांलाय फैलाय खालामनो हायाखै, मोजां बिहैनो हायाखै। राइट प्लेसाव, राइट टाइमाव, राइट पार्सननियाव नोङो नोंनि गोनां जानाय गिटारखौ नोङो प्लेस खालामनो हायाखै, ओंखायनो मोनाखै। नोंखौ गाज्रि मोननानै सोरबा नोंनो गिटार होआखै, बिदिथ' नङा। खिन्थु आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेयाव नङा। जाय मानसिफ्रा थिनदों बेखौ बेबायदि मेथाइ खननो, 1 नम्बर दायनिगिरिया बेसो नालाय। बेबायदि मानसिया जाबाय मुर्खामिनि खामानि मावदों, जाम्बानि खामानि मावदों बियो। पार्टिखौ नोङो आंनि नोजोरावथ' इउपिपिएल बिपिएफ एखे। दिनै इउपिपिएलआ रुलिं खालामबाय थादों, जि खामानि मावदों एखे खामानिखौनो गाबोन बिपिएफआ रुलिङाव फैयोबाबो बेखौनो मावगोन। आरो इउपिपिएलनि मानसिफ्रानो बिपिएफआव बारस्लायजोबगोन। दा बिपिएफनि मानसिफोरा इउपिपिएलआव बारस्लाय, बेनोल' मानसिया बेनोल' हाखरसेनिनो ना। ओजों थांलाय ओजों फैलाय, ओइ खनायाव थांलाय नैबे खनायाव फैलाय, बै खनायाव थांलाय बै खनायाव थांलाय, गिदिंबाय थादों जोङो। खिन्थु जों खरसे हाखरनिनो ना। जिमान पार्टि बेलेग बेलेग दानानै बिराद गुनि गियानि देखायनो मायोब्लाबो जोंनि ट्राइबेल हारिनि बर' हारिनि साननाय हनाय जातिनि सेन्टिमेन्ट बयनोबो दोङो। खिन्थु साननाय हनाय मावनाय दांनायखौ जोङो बयखौबो मिथिखायो। बर' हारिनि मानसिफोरखौ जों बेसेबां गोथौनि मानसिफोर, बेसेबां गोथौ हाखरनि ना जों बर' मानसिफ्रा, जों बयबो गिनि गुवानिफ्रा सानना मोनखायो, जोंबो नुबोबाय थादों। आरो बिदिनो जि पार्टिया फैया मानो, जि पार्टिया सासन खालामा मानो, बेनो बे खिन्थु खाथां बाथ्रा। ओंखायनो पार्टिखौ लानानै रावबो रावजोंबो गाज्रि जालायनाङा, रावबो रावखौबो बिदि सोंखारलायनाङा, रावखौबो माने हाथियार बायदि बाहायनानै बिदि सोंखारि होनो नाङा। बे आंनि साननाय आरोखि। नोंथांमोना मा सानो? Bye bye, see you next.